Live. Long live, long live. ABSU long live. Long live, long live. ABSU long live. Long live, long live. ABSU long live. Long live, long live. జై వరులని. జై. జై బుద్ధులని. జై. जों बयबो मिथिगौ, आलादा रायजो बड'लेण्ड दाबि खालामनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि थांनाय 1987 मायथाइनि 2 मार्चआव बे हाबाफारिखौ जागायदोंमोन। बेवहाय जों नुयो 92 चार्टार अफ डिमान्ड दंमोन आरो बेवहाय 92 नाम्बारा आलादा रायजोमोन आरो बे 91 चार्टार अफ डिमान्डखौ आसाम सरकारा, भारत सरकारा गनायैनि थाखायनो बे आलादा रायजोखौ दाबि खालामनो गोनां जादोंमोन। आरो बे समनि मोनसे खावलायनाय आरो बे मोनसे समनि खावलायनायाव आलादा रायजोखौ दाबि खालामदोंमोन। आरो बेबायदिनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन होनाय लेखा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारिनि बे नब्लांनि लांगोनायाव हाबाफारि लानानै बेखौ खुंफुंदों। आरो जों आसा खालामदों बे आलादा रायजोनि जि मोनसे सिमां, जे बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, बेजों लोगोसे जोंनि जे माखासे मोनथायफोर, बर' हारिया बिनि थागिबि, जोंखौ दिनैसिमबो बुङो, आसाम सरकारनिफ्रायबो बुंबाय थायो, बे हारिया नैबे आसाम रायजोनि सा सानजा रायजोनि थागिबि आरो थागिबि हारिनो माखासे जे संबिधानिक मोनथाय, बे मोनथायखौ मोनफुंनांगोन। आरो संबिधानिक मोनथायखौ लानानै जे दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे समाव हाबाफारि मावदों आरो गोबां जे आफादफोराबो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे आलादा रायजोआव बारसोमदोंमोन। दिनै बिथांमोना माखासेया मुंख्लं जाबाय, माखासेया गोथाङै दङ। दा बिथांमोनखौ जोङो सिबिहरो, बिथांमोनखौ खुलुमहरो, बिथांमोनखौ जेब्लायबो मान होनांगोन। आरो बेजों जोंनि हारिखौ जेरैखि जाया गेरेमसा माहारि दानायनि सिमां, बे सिमांखौ जों लांनांगोन। मानो होननानै बुङोबा माखासे मोनथाया जोंनियाव मोनबाय, 3 एकर्ड जाना थांबाय, BAC, BTC आरो BTR। बे एकर्डफोरनि गेजेरजों जोंनि मोनथाय जिखिनि मोनदों बेखौ जोङो जाहाथे मोजाङै सामोलै आरो बेखौ जोङो जोथोन लाखिनानै आरो जोंनि माखासे मोनबावनो गोनां माखासे दिनैबो जे जोंनि माखासे मावफुंनो गोनां हाबाफारिया जाफुंजोबाखै, बेखौ जेरैखि जाया जाफुंहोनायनि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाबाय थागोन आरो इयुनावबो लालांबाय थागोन। आफादाथ' बेखौ एंगाराखै आरो बेनि कनसेप्टआ मा बेखौ जों सिगांग्रो क्लियार जाग्रोनाया मोजां। बर' हारिया गेरेमसा जाग्रोनांगोन। बड'लेण्ड होननानै थोंजों बड'लेण्ड दाबि खालामब्ला जानाय नङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ 1987 मायथाइयाव जे दाबि खालामनो थाखाय जुरिजेनदोंमोन, बे समाव बे सम आरो परिस्थिति, बै समनि गभर्नमेन्ट, बेखौ जों नाहरनांगोन। जाय समाव आसाम सरकारा बा जोंखौ बर' हारिखौ ओरैबायदि नासयदोंमोन, ओरैबायदि गादबदोंमोन, बे गादबनिफ्राय जों बोरै उदां जागोन, बे मोनसे जोंनि नाजानायमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। बेनि थाखायनो बड'फाया बेखौ आन्दलन खालामदोंमोन। दिनैसिमबो बे थांखि आरो नोजोरा जोंनिया दङ, जोंनिया गोथाङै दङ। गुबुना गोबां खोथा बुंनो हागौ, नाथाय बिनि स्ट्रेटेजि, बिनि गोनांथि, आलादा रायजोनि गोनांथि, बे बड'लेण्डनि जे गोनांथि, बे गोनांथिखौ गोरबोजों मेलेमजों लजिकेलि माने बेखौ बुजिनांगोन, बेखौ माने जोङो मोनदांजोबनो हानांगोन। बबे बबे बिथिङाव दा जिखिनि मोनदों बेखौ जोङो मोजाङै बोरै बाहायो आरो थाबावनाय माखासेखौ जों बोरै मोनफुङो, बिनि स्ट्रेटेजिया सिगांग्रो जोंनि मेलेमाव, जोंनि गोरबोआव खिलिग्रोनांगोन, बेनिफ्रायसो आलादा रायजोआ जागोन। दा बिनि थाखायनो नैबे समाव गोबाङा बुंनो नागिरो, माने खम समाव गोबां आफाद जोनोम जादों, गोबां आफादा बेखौ लानानै दाबि खालामदों। बै समावबो बड'फानि जेब्ला दाबि खालामदोंमोन, हयथ' बयबो नंजोबामोन, मानो होनबा उदियासल दाबि खालामग्रा दङ। बिनि उनावबो माने गोबां बेफोरबायदि आफादा बेखौ हयथ' बड'फानि जि थांखि, बे थांखिखौ बा जि बिथांखि लानाय, बे बिथांखि लानायाव मत एखे मत नङामोन, खौसे नङामोन। दा बिनि थाखायनो जोङो नोजोर होनानै जोङो जेब्लायबो आवगायलांनांगोन। गोनांथिया बब्ला माब्ला फैथारदों, गोनांथिया माब्ला एकदम जोंनि थाखाय इम्परटेन्टसिन जाफैदों, गोनांथार जाफैदों, बे सम आरो सुजुगखौ लानानै जों जेब्लायबो नैबे थांखिखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावलांनांगोन। गोजोन्थों।